दिनैनि नैबे एकट दे जोंनि बिपिएफ दोलोनि जि जोनोम सान होननानै जों बुंजायो बेखौ लोब्बा लाखिनानै बेवहाय जों साफ्रोमनिबो अननाय आरो सिबिनायखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं होग्रोनाय थाबावबाय। दिनै नंगौ जाय बिथां मबाइलावल' रायलायलायबाय थानाय थायो मा बिबानाव दंमोनथाय आंथ' मिथिनाय जायाखिसै। प्रेसिडेन्टनो रायलायो खिन्थु सिनाखियालाय मोखांजों मोखां लोगो मोनलायनाय जायाखैमोन, खिन्थु दिनै लोगो मोनलायबाय आरो मोजां मोनदों। आरो बेजों लोगोसे गोबां बुंनांगौ दङ बुंनांगौब्ला, खिन्थु माखासे समनि आंखालाव माखासे आं मोनथामसो आयदाखौ लानानै आं बुंगोन। बेनो जादों जाहैबाय आङो गोबाव समनिफ्रायनो जेन'बा ससियेल वार्कारखौ आं मावबोबाय थादों, खिन्थु आं मिडियानि प्लेसै आं खालामनाय जायाखैमोन। खिन्थु बबेबानि समावहाय आङो ससियेल वार्कारखौ आं मावनो दिन्थिगोन होननानै आंनि मेन थांखि लानाया जादों जाहैबाय आंनि जि ससियेल वार्कार मावनाय बे ससियेल वार्कार मावनायखौ नुनानै जाहाथे सोरबा गोसो जानाय मानसिफ्रा जाहाथे मावबावो बेखौ लानानै आङो मिडियानि गेजेरजों आं खोन्थानाय जादों। आरो बेजों लोगोसे आं खोनानोबो मोनदों उमुकआनो जुदि बिदि होनो हादोंब्ला जोंबोथ' बिफाबां गोजौनि मानसि जोंबो होनांसिगोन होननानै गोबां मानसिया होदों। बेयाव आं गोजोननाय मोनदों। आरो बेजों लोगोसे बेल' नङा, आंनि जि ससियेल वार्कार मावनाय बे ससियेल वार्कार मावनाया गोबां माखासे राजनितिकनि मानसिफोरजों बा सोरबा दैदेनगिरि सोरबा लिडारजोंहाय माने नोजोर नांबायमोन। गतिके आङो हाग्रामा सारजों खनब्रै आङो लोगो लानानैहाय खनबायाव आङो खोथा होदों जे हाग्रामा सारजों आङो थांसिगोन होननानैहाय। नाथाय जाय बिथां प्रेसिडेन्टआ बुंदों नंगौ आङो मोनसे रुलिं गभर्नमेन्ट बिजेपि आरो इउपिपिएल आं थांनो हायोमोन, नाथाय आं मानि थाखाय थाङाखै। दिनै बिसोरो गावसोरजों मिलायनायानो गैया। अब्ला आङो दिनै बेयाव थांनानै आंनि इमेजखौ मानो फोजोबना लानो होननानै आं बेवहाय आं थांनाय जायाखै। दिनै आङो गावनि थाखाय जुदि माबा मोनसे साननाय दंमोनब्ला दिनै आङो रुलिं गभर्नमेन्ट सरकाराव थांनानै सेन्ट्रेलनिफ्राय बिजेपिनिफ्राय आंनि न'आव दंफैदों, इउपिपिएलनिफ्राय आङो सेन्ट्रेलाव बिसिनाव मिटिं जादों आंनि थाखाय। दिनै आं बिसिनि खोथाखौ आं एक्सेप्ट खालामाखै। अब्लाबो आङो जिरायथ'नाय दलं मानि थाखाय थांदों। बिनि थाखायनो आं रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय गासैखौबो आं बेखौनो खावलायदों, मोनसे थांखियाव होसोनोब्ला बा मोनसे थांखिखौ मावनो गोसो जादोंब्ला गासैबो चेलेन्ज आरो नाजानो थानांगोन, अब्लासो जोङो बे जायगायाव जों सहैगोन। नाथाय आंनि मोनसे उद्देश्य दङ, रायजो राजानि थाखाय मोनसे खामानि मावगोन होननानै। बिनि थाखायनो आंनि मोनफ्रोमबो आगानाव मोनफ्रोमबो खामानि मावनायावहाय दिनै आङो जिखि जायगायाव थाङा मानो, जिखि जायगायाव थांनानै आं सौथुहैया मानो गोलैहैया मानो बेवहाय आं जेबो सिनायनाय गैया होननानैहाय दिनै आं मोनसे थांखिखौ लानानै बिपिएफ दलखौ आङो देरहाहोनांगौ आरो बिपिएफ दलखौ सरकार लाबोफिननांगौ होननानै दिनै जोङो गावनि जानायखौ दोनथ'नानैब्लाबो गावनि थाबायनायखौ उन्दुनायखौ दोनथ'नानैब्लाबो दिनै जों नांगासिनो दङ। दिनै आंल' नङा, हाजारजन दिनै जोंनि दैदेनगिरिफ्रा, हाजारजन दिनै जोंनि रायजो राजाफ्रा दिनै नांगासिनो दङ जोंनि 2025आव आरो 26आव माब्रै एमपि इलेक्सनाव जों पार्लामेन्टआव जोंनि लिडारखौ जों दैथायहरनो हायो आरो 2025आव जों माब्रै जोंनि बिटिसिखौ बासायना लाखिनो हायो बिनि थाखाय नांगासिनो दङ। आरो जोंनि गेजेराव माखासे ओरैबायदि मानसिफोर दङ, रायजो राजानि गेजेरावबो दङ, लिडारफोरनि गेजेरावबो दङ। आं बेखौ गोख्रोङै आं मोनसे सोंखारिनाय आं खालामखायो। आरो बेवहाय आंखौ दुखु मोनो ना गाज्रि मोनो बे गावबा गावनि खोथा। सोरनिबा गोसोआवबो नांनोबो हागौ, नांदोंब्ला अननानै गाज्रि दामोन, जाहाथे गावनि गोरोन्थिखौ मोजां सुद्रायना लायो। दिनै ओरैबायदि जायगायाव ओरैबायदि मानसिफोर दङ, मोनसे जायगायाव मोनसे दाबसे जायगायाव खामानि मावनो थाखाय बा सोरबा पार्टियाव गैया एगेन्स्ट पार्टियाव दङ, बे जायगायाव थांगोन रायलायहैगोन, खिन्थु बेवहाय मा थांनाय लोगो लोगो साहाफानि खरसा नांगौना नाङा? नांगौ दा। सोरनोबा साहा कापसे लोंहोनो थाखाय बा सोरनोबा माबा मोनसे खालामनो थाखाय बेफोरबायदि खालामनांगौ। दिनै जोङो सासे दैदेनगिरि जानानै 15 बोसोर 17 बोसोर जोङो सासे दैदेनगिरि जाबोनानै सासे बिपिएफ दोलोनि सासे सोद्रोमा जानानै बेवहाय 100 थाखा पार्टिनि थाखाय बा हारिनि थाखाय, हारिखौ बासायना लाखिनो थाखाय, सोरबा हाग्रामा सारनि थाखाय, सोरबा खाम्फा सारनि थाखाय 100-500 थाखा जों दिनै गारनो हाया नामा? बेखौ गावबा गावनो मोनसे कुइसन खालाम, गावबा गावनो कुइसन खालामनानै नाय। दिनै आङो बिपिएफ दलाव फैनाया मास मोनबा जाबाय। मास मोनबायाव बुंनो थाङोब्ला माखासे खोथाखौ आं बुङा, मास मोनबायावहाय जों माबायदि खामानि मावदों आरो मा खामानि मावदों माखासे जोंनि दैदेनगिरिफोरनि सिगाङाव सोङोब्ला मिथिगोन। डिस्ट्रिक्ट लेभेल बद्रेश्वर बिथां दङ, सानफ्रोमबो जों सानसेयाव खनबा गाहाम कन्टेक्ट लालायलायो, बबे जायगायाव मा खालामब्ला मोजां जागोन, बबे जायगायाव मा खालामब्ला गाज्रि जागोन। खिन्थु आङो मोनसेल' बिसयखौ आं गोख्रों सोंखारिखायो
जोंनि लिडारानो होन सोरबा जोंनि रायजो राजायानो होन बा सोरबा गोजौ थाखोनि मानसियानो होन रायजो राजानि थाखाय नांगोन जिसुया सुमफ्रामारिया आरो जुदि माबा मोनसे खेथ्रआव जुदि सोरबा लिडारा आंनि माखासे रायजो राजानि मावनायाव गोरोन्थि नुदोंब्ला बेवहाय आङो दलद जिरायनानै थानो थाखाय आं राजि